नै लोगोफोर दिनैहाय मोनायाव मा जायो बेखौनो एसे देखायनोसैलाय नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि दिनैनि फिसा ब्लगखौ लोगोफोर आं दाउ हमसै नै बे दाउलाखौ एसे ओरैनो खालाम आं मोजां नै दाउ खावबा बेयाव ओरै हमनांगौनो आरो अबाव थांनो नागिरखो हुखा हाथानसै अबावथो हाथानसै बैयावसो दैखरावसो ए दैखरावसो मा जाथारनांगौ सोर हाथारबाय आफा होमबालाय आफाया हाथारबायदि बेखौनो हाथारदो आफायालाय अबाव थांखो आफाया आब्राम जागोन बियो गोजानाव थां गोजानाव होमबाबो आयु खिया मोजां सम आथिंथिंबो नुबाय थाब फैयालै इसोरबो माथो थाब फैबावो सानद्रि लाया दाउ मानो जायाखै Titik tatap no begitu nak ini apa disukun lagi benar sebut naik bisa aku ngaro oh baru ni wah kita ni mereka cerita mana bro semua ini tuh nah kayak kena bila tuh dah aku sekarang bangun pindah ke mana baik maka mana ketia babram nane babram alo baik mana mana ti tadi mana masih seorang kalau kalau ini tawamu demi aku konsen deh ini Mas konsen sama Ang nong ko naman ganyan. Anya. Di, pagkasya sumber sabi. Lok berapa jam? Dado kan maging utak na. Nung ano nga ba nga? Mauta, uli sip ka na uday. Yo bi kurasi dira kan. Dira? Mako sumu sumu bini. Dira kan si. Dang sida. Duna ni bi kusa kusa sida. Duna usuk da. Kan to, pero bi skun sida ni bi jatra ni. Jadi. Ani bi antinya bi ni. Ku bi sara. Ku ba ku ba chunga. Spiras na. 이노랑 많이 나가요. 잠깐만. 내 손으로 두. 내 편에 자는 거. 잘하고 딱 가서 진짜. 못 할게. 아, 저기 너무 불러. 아빠. 네. 네, 뭐라고? 네, 근데 안 가면 이거 말을 다 그다 되네 되지. 막 나도 그만. 나 그다 양 오늘 수학을 다니고 나야. 능 다 공부야. 왜 타잖아. 불도 라도 그래 나가 너 그래 수랑래야 오른바보 자이 아야 몽사몽실이 인사해 자야 바보야 탑탑 똥는 위에 자 구tung 싸요 라니 무카지 라자 무카자 그랬지 하야वसो दोननांगौ ए दाउ सावग्राया ओइ नों माबादो मोखा हावा मोनजोबबाय हरलाय हरलाय 하고 기분 좋잖아 그래 사오잔 나이는데 근데 फिसासिखौ माबा बुस्थुआनो 미 बैसो दा बैलाय हुइ 미국이지 फिसा जों दाख्लै जानाय मोननायासो बिराद गिदिरमोन सोनाव मोननाय हा बैलाय बेखौ नुवाखै नों फिसाथारना अबे खिथु ना माखौ गारखो आथिंफोरखौ दानस'दोब्रा जानो हामानो सेंग्राफ्राव थोद
सेंग्राफ्रासो बोराया जायो बुरियासो जाहैनो हामनो जालायबाय ना केमेरामेन ओंखायनोथ' फिसाइ गोदा होदों नोंसो एसे गोदाखाया माथो बाबाया नङाब्रा दाउ खिथुखौ जानांगौ आहा आया आंनोसो होखायो खुगा जाबावनो सानदों खामबायना आंना आरो बारा जाबावथों नंखायना नंगौ मालाय बे गथ' उन्दैनोसो जाहोबा खुगा बायिफ्रा बायिनो दा साथाम गोदानांगौलै जोंनिया दाउ गोदानाया माबा जाखायो थाखायनो बे गिदिरा गेब्लेजोबसिगोन हनै आयु बै दायना माबानायनिया बोरो गारनांगौलै हामा जाबायदि मोनथों साफा थैगोजासै मानसियानो ओंखारबाय नै एबो मोना बिफा नैलाय एलाय आखायासो थांखो ना माखो ओमफ्राय मा आथिंखौ आलदा दा फिसा फिसा गोदा बेखौ फिसा फिसा गोदा माखासे सिखायानो माबायदि खनब्रै खनबा जोदाबासो जायो जोंनि आइखासो दा जोंनियाव गैयालै नोंसिनिथिं आलदाब्रा जोंनि आलदा हामालै मेजेम गैयालै दाउआ बारा ने माबाया रजिखौ सिनायबावाखैनो आं नों जोंमा बिदा दा होनना बुंनाय आंखौ आंथ' सिनाया मैथाजों नाजों नै गावबा गाव आइदिया बे मोनबाय लखबदो दाउ रेजे एवनोसै आङो मैथाजों नाजों आलुजों नाजों नै संग्राया हाय नटब्रा आयो हाय नट हाय आं संदों माजों खोमा मिलायबा जोब्र'बायो माथो बेखौ ओरैनो जाग्रोनांगौ ओंखामजों बेदर जाबा ओंखाम जानो हाया दे बारा ओंखाम जानायनि सिगांनो एसे जाग्रोनांगौ हायोबा गोथाव नुबायलै मालाय संनायखौ गोथाव मोनोलै नोगोद जानो हागोनदां गाव गाव संबाय थाबा थावनाय मोना दे आखाइ सोलाय आंहाथ' फैजेननिफ्राय संगासिनो नंगौ बयनाबो संनो थिनजायो नोङो बयबो संहोयो आहाबो होनगासिनो मानो थाब लेंबाखै नों होननानै आइखौ आङो होदो आलुआ रुइखाबायदां एवनायावनो ने बिदि संखायो आंबो बिदिनो माबायो आरो माबानायावनो एसे बुरजा होनांगोन बेनो ओंख्रि ना बेजोंनो जानो होबावनांगोनदां लायनो जि बया नुबायलै आयै बिदिनो एखे गासैनोबो बिसानो बेसे हरगोन लोब जायोना मैथा ना दंखायो मा होनदों र' ओइ सामब्राम गुफुरानो गैलानोहाय जि गोथाव जाबायहाय गोदाना जानला जालायबायलै रब्रा ओंखाम जानाय मानि भिडिअ बिमा बिखानो मेव बर'आ नै नोंनो ओंखाम नांसिगौ मोजां मोनदों दे नै मेव नोंनि लाबारा आंनि गोजा नामा मोनसेल'खा आंनि गोजा लाबोनोसै आं होबावाखै एबार थिखोनाव हाया लादो ओंखाम हा बारा जाखाना